Bodoland Tiger YouTuberनिसिम एबा धनजित रामसियारिनिसिम जोङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। Hey लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो गिबियावनो नोंथांमोन बयखौ फिन खेबसे बे चेनेलाव बरायनाय जाबाय। थ' दिनैनि भिडिअ जाहैबाय एनादार मोनसे भिडिअ जे बड'लेण्ड टाइगार सारनि सायाव आरोना जिहेतु बिथाङा सासे फेमास क्रिटिसाइजार माने क्रिटिसाइज खालामनायावहाय माने बिथाङा सोरखौबा रायनाय बायदिसिना बुंनायाव माने फेमास जाबाय आरोना जोबोद फेमास। गोबां मानसिया गोबां बाथ्राखौ गाज्रि मोनो जानो हागौ बिथांनि सोमोन्दै, नाथाय बिथांखौ आङो बिथाङा जेखि बुङा सोरखौ मा बुङाबो आंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बिथांनि बे माने सोरखौबा रायनायजों लोगोसे बिनि बिमा बिफा माने फिसाजो माबा माबि होनलायलाङो। थ' बेफोरो एसे दुखुनांथाव बाथ्रा आरोना, नङा होमबा? आं बेखिनिखौ दुखु मोनो खिन्थु दे। जियानो जा मानो 72,000 साबस्क्राइबार गोनां सासे इउटुबार सार बुंनांगोन जोंफोरबायदि फिसा इउटुब चेनेलनि मानसिया, नङा होमबा? जोंनालाय मा बेसे साबस्क्राइबार दंब्रा, जों सार बुंनांगोन बिथांखौ। दा जियानो जादोला मानो जोंहा सासे ब्रादारा माने बिथांनि सोमोन्दै माने फंनैसो खोथा बुंदों आरोना, आरो बेजों लोगोसे माने बिथांखौ माने मोनसे बोसोनबो होलांदों आरोना। नोंथांमोना नायलांलाय। बिथां धनजित रामसियारिया जे बिराद दिनै इउपिपिएल हार्डक'र सासे इउटुबार, बिथांखौ आङो बाख्नायदों, जोबोद बाख्नायनो गोनां जादों दिनै। बिथाङा हेन्डसामनिफ्राय हेन्डसामसिन जाबोनो हमदों। बिथाङा गोदानसाव गोदान गस्लाफोर गाननो हमदों। आंनाथ' 100 थाखानिल', नोंथांनियाथ' बिराद दामि दामि गानदों। नोंथाङा बिराद रां खामायबाय जानांगौ। बिथां धनजित रामसियारिया गोदोनि समाव, सिगांनि समाव आबसुखौ मोजां मोनामोन एबा आबसुनि एगेन्स्टैसो खोथा बुंबाय थानायखौ जोङो खोनादोंमोन। नाथाय दिनैनि समाव आबसुखौ बिराद बाख्नायनो हमबाय। इउपिपिएलनि जानानै बिराद खोथा बुंनो हमबाय। नोंथां धनजित रामसियारि, नोंथाङा जे इसेबां आबसुखौ बाख्नायबाय थादों, इउपिपिएलखौ बाख्नायबाय थादों, मिस्टार प्रमद बर'खौ, नोंथाङा थारैनो निस्सय नोंथाङा मस्ला मोनजाथारदों। मिस्टार प्रमद बर'आ नोंथांजों बिराद क्ल'ज सोमोन्दो दङ आं सान्दों, सन्देह दङ दे। खिन्थु जानो हागौ मिस्टार प्रमदनि हिन्जावजों आरो नोंथांनि हिन्जावजों बिब' बिनानाव बिराद क्ल'ज। नोंथांमोना फिसाज्लाथे जालायोना? नोंथांमोना फिसाज्लाथे जालायो, आंहा सन्देह दं। नोंथाङा सासे आलु गेसाव, बर' समाजाव नोङो गेसाव गोफोन बुथुमग्रा नोङो। बेनिखायनो दिनै जानला मोनला खोथा बुंलाबाय थायो। रायलायनो फैनायखौबो नोंथाङा बुथारनो फैदों होननानै बुङो। नोंथांनि खुगाया बोरमा खुगा बादि पाक बुंबाय थायो। आमायलायनाय मोनबायलै जोङो, हारा मोनलायथारबाय नोंथांनि बाथ्राखौ खोनासङै आंनि खोमाया बिराद माने बेंगा बादि जानोसो हमनो नागिरबाय। ओइ धनजित रामसियारि, नोंथांनि चेनेला बन्द' खालामनाया गाहाम जासिगोन। आमायजोब्बाय नोंथांनि गाज्रि बाथ्राखौ बुंनायखौ खोनानानै। बेनिखायनो नोंथां धनजित रामसियारि, नोंथाङा जुदि इउटुब चेनेल खालामनो नागिरदोंबा एसे निउट्रेलाइज खालाम, खोथाफोरखौ बथ साइड बुंलाय, नोंनाव गोबां साबस्क्राइबार फैगोन। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नुबाय। बे भिडिअखौ नोंथांमोना फुल नायनोबा जों बर' चेनेलावहाय माने नुगोन आरोना, नोंथांमोना बेयाव थांनानै नायनो हागोन आरोना। बेवहाय आं एसेल' बोखांनानै होनाय जादों, गोबां बाथ्रा बुंबावदों बिथांनि सोमोन्दै। जियानो जादोला माने बे भिडिअखौ मोजां मोनबायबा मोनसे लाइक खालामदो, चेनेलाव गोदान बायबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो।